खुलुमबाय। गिबियावनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। मानोना बिथांनि दैदेननायाव भिसिडिसिनि सेक्रेटारि पस्टखौ दिनै सारा आसामावनो गोथार आनजादजों लानानै रावबो थाखा फैसा होनालासिनो दिनै साख्रिखौ मोननो थांबाय आरो जोंनि गहपुरावबो साबासिम साख्रिखौ मोनबाय होननानै आं खोनानो मोनदों। बेनिखायनो आं गिबियावनो बिथां प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। मानोना 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ भिसिडिसिआव सेक्रेटारि पस्टखौ दिहुननो हायाखैमोन। दिनै नाथाय 4 खावसे बोसोरावनो मानगोनां प्रमद बर'आ भिसिडिसिनि पस्टआव सेक्रेटारि साख्रिखौ होनो हाबाय। रोजा रोजा बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय। भिसिडिसिजों मा मा डेभेलप खालामनो हायो? भिसिडिसिआ मोनसे गामि खुंथाय, बेनि दारै सरकारनिफ्राय फैनाय पन्सायतनि फान्डजों लोगोसे बिटिआरनि फान्डआबो थागोन आरो गामिनि जि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट लामा दालां बायदिसिना आसनि बेफोर आसनिखौ मावनायनि खाबुखौ नैबे भिसिडिसिआव मोननाय जायो। दा बेखायनो जोंहा सिगाङाव गिबियाव जोंहा भिसिडिसि गैयामोन आरो जोंबो दा गहपुराव गोदानै हाबनाय हिसाबै भिसिडिसि जोंबो मोनसिगोन। बिनि दारै जोङो गामि ओनसोलाव जि जौगाथायनि स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ जों मोननो खाबु मोनसिगोन आरो जोंबो दा बिथोरा ओनसोलाव जेराव लामा गैया, दालां गैया, मन्दिर गैया, बायदिसिना आसनि गैया, जेबोखौ मोनाखै, बेफोर जायगाखौ जों लासै लासैनो सुफुंलायनायनि खाबुखौ मोनसिगोन। आरो दा बेनिखायनो आङो प्रमद बर' सारखौ लोगोसे इउपिपिएल दोलोखौ रोजा रोजा साबायखर होनायनि खारना बेनो जे बिथाङा जोंनि गहपुरसिम सोनानै होबाय आरो गहपुरसिम हाबनाय लोगो लोगो जोङो जोबोद गोजोनदों। बेनिखायनो प्रमद बर'खौ जोङो हांख्रायबावदों गहपुराव नुजाफैनांगौ। आरो खोनानो मोनदों जोंना बिपिएफनि चिफ, बिपिएफनि प्रेसिडेन्ट मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैनो नागिरदों। आं लासिं मोनदों बिथांखौ, जेराव बिथाङा दासिमबो बिटिसिनिसो चिफ जागोन होनना बुंदों, बिटिआरनिखौ प्रमद बर'सो होनना बुंदों। बे बिथाङा खिन्थु जोंनि बे ओनसोलाव, जोंनि बे गहपुर ओनसोलाव हाबफैनायनि अधिकारानो गैया। जों बिथांखौ धिक्कार होदों, बिथाङा हाबफैयाबा मोजां। आरो हेलिकप्टारनि खोथा बुंदों, हेलिकप्टार लानायखौ जों समक जानो गोनां गैलिया। मानोना जों बे गहपुरा जोंना एयारपर्टआनो दंखायो, एयारपर्टनिफ्राय हान्था मेला खालामो आरो बिथांनि हेलिकप्टारखौ नायनो जोङो बेवहाय हांखुर जायाखै रावबो, बिथाङा फैयैयानो मोजां। मानोना बेवहाय गहपुराव जेबो बेले बेजे खालामनांला बिथाङा, बेवहाय जोङो गासैबो 95% जोङो दा इउपिपिएलआव जों ज' जाजोब्बाय। बिथाङा बाव फैनानै जेबो जोंखौ थगाय थसि खालामनो हाला। बिथाङा जोंखौ मेगन सादों, बिथाङा जोंखौ नेवसियो, बिथाङा जोंखौ मुगैयो। 533-34 बर'फोर थैनायनि बिनिमयाव बिथाङा जोंखौ गहपुरखौ दासिमबो हाबजानो बायो आरो बिनि स्टाफआ जेरै अमर सिंह ब्रह्ममोन बायदि, दावराव देख्रेबमोन बायदि मानसिया दासिमहालागैबो गहपुरनि बेरेखायै बाथ्रा बुंबाय थायो, बे गहपुरखौ हाबजानो बानानै बाथ्राखौ बुंबाय थायो। बेनिखायनो मानगोनां बिथां हाग्रामा महिलारिखौ जों बेवहाय फैजानो जों साबजानाय मोनाखै, बिथाङा फैयैयानो मोजां। मानोना बिथाङा बिटिसिनिसो, बेखायनो जोंनि बिटिआर हाबफैयानो मोजां, आं बेखौ खावलायनो थाबाय। मैयानि दिनाव एपिपिआबो मोनसे धुमकेतु बायदि हरखाबै आबिर्भाब जाफैदों। बेवहाय उद्देस्यखौ जों जेबो बुजिया, मानो सिटिं सिटा खालामदों, जोंनि खौसेथिखौ मानो सिफायनो नागिरदों, जोंनि आब्रुथिखौ मानो सिफायनो नागिरदों जों बुजिया। मैयाबो बिथांमोना 20-25 खानसो मटरसाइकेल लानानै रेलि होलाबायदों गोदाव सोरावनो आरो साधारन भटारफोरखौ भ्रमित खालामनो, थारमाने भुल लामाजों दैदेननो थाखाय बिथांमोना फरिचालना खालामनो सेस्था खालामबाय थादों। आं मानगोनां भट होग्रा रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों, बिथांमोनजोंबो जोङो गिदिंफानो प्रयजन गैया। मानोना इउपिपिएलआ जोंनो बे गहपुरखौ सोना होबाय, बेखायनो जोंनि बिफा हिसाबै जोङो प्रमद बर'खौसो फोथायो आरो प्रमद बर'जों थानाया मोजां होननानै आङो बयखौबो मानगोनां रायजो राजाखौ खावलायो।
बिथांमोननि जि मिसगाइड दानि खोथा नङा सिगांनिफ्रायनो माबा खालामबाय थानांगोन दाबो सेस्था खालामबाय थानांगोन बेखायनो जोङो दा बेवहाय बिसोरो गोजावनो फोजों गैला बिसोर थगायसुला फानदायसुला आरो जातिखौ बिसोरो बांग्रिखबाव खोलैनो नाजाग्रा मोनसे हानजासो बेनिखायनो आङो दा बिटिआर होननाय लोगो लोगो जोंनि आंगोनि गहपुरसिम हाबफैबाय जोंनि थै होनायनि फिथाइखौ जों मोनबाय जोंनि खस्थ'नि जों फिथाइखौ मोनबाय बेनिखायनो इउपिपिएल दोलोखौ जोङो बयबो गोसो गोरबोजों जों बरायनानै लानांगौ आदर खालामनांगौ जोङो सनमान होनांगौ जों दैदेनगिरिफोरखौ जोङो सनमान होनांगौ आं खावलायदों मानगोनां रायजो राजाफोरखौ बयबो बुजिनानै जाहाथे बे खेबाव जोङो इउपिपिएल दोलोखौ भट होनानै आरो आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंजोबना होनो थाखाय आङो जों रायजो राजाफोरखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय गहपुरनिफ्राय मोनसे रेकर्ड लाखिनानै जोङो देरहाहोनो थाखाय आङो मानगोनां रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आं बावहरबाय